जगदीश बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव जों एपिबि खौ माब्लाबाबो गाहायाव थांनाय नङा होननानै आं आसा खालामदों। बिथाङा जेलाव थानांबाय, बिथाङा जेलाव थैनांगौ जायोबा जोंनि साफ्रोमबो एनडिबि हिसाबै मदद खालामाबा बिनि दायनिगिरि आरो पापआ जों साफ्रोमबो एनडिबि एक्स एनडिबि हिसाबै पापखौ रुजुननांगोन। बिदा फंबाय बायदि सानलायनानै पार्टी हिसाब लायालासिनो जों फेक्सन हिसाब लाया जों एसडि हल जों एनडिबि नि जानानै साफ्रोमखौ जोङो मदद होजानो जों खावलायो मिजिंथिदों। बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जों नायस्रां औवारिखौनो भट होनानै जोंनि 14 चिरां हिसाबै देरहाहरनो हायोबा जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव। बे राइन' क्लाबाव गेदारिं जागोन, बेयाव मा बुंनो सानगोन नों अर्गानाइजिं हिसाबै? बे बेलायाव नोंथांनि चेनेलखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। दिनै जोङो बेहाय मोनसे समनि थाखाय जोङो खौरां लाफैनो थाखाय जोङो गाबोन 14 चिरां ब्लकआ बेहाय जोंहा मोनसे सुबुं गमा बाइक रेलि लानाय जागोन। मानो होनबा जोंहा बे बाइक रेलिनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोङो मिथिहोनो थाखाय आरो जों एपिबि नि हानजानि जानानै जों साफ्रोमखौबो बरायनो थाखाय जोंनि मावनाय आरो जोंनि जुजिनायखौ जोङो लानानै गाबोन थाइखाजरा राइन' फिल्डआव जोङो बेनिफ्राय 14 चिरां हिसाबै जों गाबोन सुबुं अमा बाइक रेलि लानाय जागोन। आरो गमामायैनो जोङो बे रेलिखौ जों जाफुंसारहोनो थाखाय साफ्रोमबो जोङो साखाफारा आरो जों एक्स एनडिबि हिसाबै जों साफ्रोमखौबो जाहाथे सोरबाफोर नोंथांमोनहा जुदि खोनायोब्ला बा नोंथांमोनहा मिथियोब्ला नोंथांमोनहाबो जोंखौ हाजासे मदद होनांगोन आरो नोंथांमोनहा बे बाहागोआव लाफैनो थाखाय साफ्रोमबो एक्स एनडिबिफोरखौ जोङो खावलायहरो। आरो बेजों लोगोसे जायफोर एनडिबि जों सोमोन्दो थानाय रायजो राजा आइ आफाफ्रा जुदि जोंनि बे सुबुं गमा लानाय दोलोआव साफ्रोमबो रायजो राजाया जोंखौ मदद होफैयो, बिनि थाखाय आं खावलायो। आरो जोङो एपिबिआ जेब्लायबो बर'नि मोजांनि थाखाय जोङो जेब्लायबो मावनो होननानै जों आगान सुरगोन आरो जेब्लायबो बे थांखिखौ जों नाजागोन। आरो जों साफ्रोमबो एपिबिनि जानानै जों नै दिनै आलासिया जोंना सफैनो गोनां जोंहा डक्टर अनजलि दैमारिया फैनानै 14 चिरां हिसाबै बाइक रेलिनि नामाव बिथाङा अपेनिं खालामना होफैगोन आरो बिनि बिथोन बायदियैनो जोङो गासैबो खामानिखौनो जों मावगोन आरो जोंनि साननाय आरो हनायखौ जोङो जाफुंसारनो थाखाय जेब्लायबो जों आवगायगोन। आरो साफ्रोमबो एनडिबिफ्रा खना खनला दङब्ला नोंथांमोनहाबो जोंजों लोगोसे बाहागो लानानै बे थांखिखौ जुदि जाफुंसारनो थाखाय नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरबाय। मानो होनोबा जोंहा दिनै जोंनि एनडिबि हिसाबै जोङो गोदोसोना थानाय गासैबो खौ जोङो सलुसन खालामनो थाखाय बा जोङो गासैखौबो जोङो मोजाङैनो खौसेयै जों खामानि मावनो थाखाय जोङो साफ्रोमबो एक्स एनडिबि एज ए हल गासैखौबो खावलायनानै जोङो फैजानो लुबैदों। आरो नोंथांमोनहा बे बाहागोआव जुदि लानो हायो अब्ला जों एपिबिनि जानानै नोंथांमोनखौ अराय सम जों बरायबाय थागोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो एपिबिआ जेब्लायबो हारिनि समाजनि रायजोनि गासैबो खामानिखौ जोङो मोजाङैनो मावलांनो हागोन होननानै आङो अरायबो आं मिजिंथियो। बेनिखायनो जोंहा नैबे 14 चिरां हिसाबै जोंहा सायख'नानै लाजाखाबाय बिजाथि नायस्रां औवारिखौ जाहाथे बयबो मदद खालामना होयो। आरो जोंनि डक्टर अनजलि दैमारि, प्रदिप कुमार ब्रह्म, जगदीश बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव जों एपिबिखौ माब्लाबाबो गाहायाव थांनाय नङा होननानै आङो आसा खालामदों। बिथांमोननि सोरजिनाय बिथांमोननि जिउयै माहामै गोसो होनाय आरो जोंनि एक्स एनडिबि इउनाइटेड फराम एज ए हल एनडिबि साफ्रोमबो हिसाबै जोङो मोनसे थैजोंनो जों गोरोबलायनानै जुदि जोङो समाजनि आरो जोंनि एनडिबिनि माखासे समयसाफोरखौ जुदि मावफुंनानै होफैगोन आङो साफ्रोमबो एनडिबिखौ आं खावलायो। फैबाय थानाय समाव जोंहा सार रन्जन दैमारिया खोन्दो खोन्दो बिथाङा जेलाव थानांबाय, बिथाङा जेलाव थैनांगौ जायोबा जोंनि साफ्रोमबो एनडिबि हिसाबै
मदद खालामाबा बिनि दायनिगिरि आरो पापआ जों साफ्रोमबो एनडिबि एक्स एनडिबि हिसाबै पापखौ रुजुननांगोन। आरो जायफोर जुदि खना खनला मिथिदोंब्ला बिथांमोनहा एनडिबिनि नामाव सारअन्जलि दैमारिनि नामाव अननानै नुजाफैनानै बाहागो लाफैनो हायो आरो बिथांनि जिउखौ जोङो जेब्लायबो जों उदाङाव लाबोनो हायो। जों बेखौनो जेब्लायबो जों खावलायदों। आरो जायफोर कारादन्द जानानै थानांनाय, जायफोर जिउ जोबजासेनि बिसोरो जेल जानांनाय, जायफोर दासिमाव केसाव थानांनाय दिनै बिथांमोननि आथिङा फारसे आगदाया जेलाव, फारसे आगसिया बायह्रायाव बेफोरबायदि जानांनानै दङ। गाबोनो गोसो जायोबा जोंखौ लांफिनजोबनो हायो। बेनिखायनो साफ्रोमबो एनडिबिफ्रा अननानै गाव गावनि बिदा फंबायखौ आंगोनि आंगो साननानै जुदि मदद खालामलायनानै होयोब्ला जोबोद मोजां। जोंबो एक्स एनडिबि जानानै जों बेखौनो खावलायदों। जोङो बिदा फंबाय बायदि सानलायनानै पार्टि हिसाब लायालासिनो जों फेक्सन हिसाब लाया जोङो एजि हल जों एनडिबि नि जानानै साफ्रोमखौ जोङो मदद होजानो जों खावलायो। आरो फैबाय थानाय समाव जोंखौ देरहासार खालामनो थाखाय नोंथांमोनहाबो मदद लायो, बिनि थाखाय आं खावलायबाय। आरो दा 14 चिरां हिसाबै नायस्रां औवारिया जे केन्डिडेट, बे नायस्रां औवारि केन्डिडेटखौ जेन जुदि देरहायोब्ला बा दा सरकाराव जुदि लाबोनांगौब्ला बियो रायजो बेनो जोङो फोथायदों। जोंहा 14 चिरां हिसाबै जोङो बिजाथि महर मोननाय हिसाबै जों बिनि सायाव जोंहा जोबोद जोङो गोजोननाय मोनदों, फोथायदों। निस्सय नंगौ, जोंनि रायजो राजानि मोजां खामानिखौ मावगोन होननानै जों आसा खालामदों। आरो बिथाङा सासे बिग्रायारि हान्जानि सासे जोंनि एक्स एनडिबिनि मानसिखा। आरो बिथाङाबो दिनै जोंनि माखासे जेलाव थानाय, दिनै खैफोदाव गोलैनाय बिथांमोनहानो लोगो लानानै उन्दैनिफ्राय गिदिरनिफ्राय बिबानाव थानायफोरखौ गासै ज' लोगो लानानै बिथांमोनहा निस्सय बिसिनि खामानिखौ मोजाङै मावफुंगोन होनना जों आसा खालामदों। आरो रायजो राजानि सायावबो बिथांमोनहा समाज हिसाबै गासैखौबो थुनलाइनिफ्राय लानानै राव हारिमु गासै कालसार ट्रेडिसनेलखौ लाजोबनानै बिथांमोनहा मोनफानिफ्राय मोनफा बिथिङाव गोग्लैसोनानै थानाय न'खर, बिदिनो बायदि बायदि रोखोमाव गोग्लैसोनाय गासैबो समस्याफोरखौ बिसोरो समाधान खालामनानै सुफुंनानै होगोन होननानै जोङो मिजिंथिदों। बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जों नायस्रां औवारिखौनो भट होनानै जोंनि 14 चिरां हिसाबै देरहाहरनो हायोबा जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव। बेखौनो आं खावलायदों। बयबो अननाय रायजो राजाफ्रा जोंनि एपिपि दोलोआव हाबनानै भट होयो जेन दामफारनि सावगारियाव, बेखौनो आं खावलायदों। जुदि भबिसतआव जोङो जोंनि एनडिबि आरो एपिपिखौ जुदि मदद होनो गोसो गैयाबा बे नोंथांमोननि खोथा। जुदि जायफोर बर'नि हारिनि साननाय दङ गोसोआव, बै बिथांमोनहा जोंखौ निस्सय जोंखौ अननांगोन। मानो होनबा जों बै समावबो जोङो हारि हिसाबै जों बहुद रोखोमनि जोङो रैखाथि होबोदों साफ्रोमबो जों बर' फिसाफोरखौ। बेनिखायनो आं खावलायो फैबाय थानाय समाव जों हारिखौ खौसे लाखिनांगौबा जोङो जेब्लाबो खौसेनि खामानिखौ मावनांगोन।